जों लाथि थाइखेरे किरिक थाइखेरे किने मारि नाय हाय के तबा कत चोरी नाय नु सल्यूशन नु रे वी हाय के तबा कत चोरी का we want justice kini mato chung nae ko brak tong ko soni tong brak chung nae ko brak tong ko soni tong brak nu ra we want justice our language our choice our language our choice our language our right our language our right our language our right our language our right our language our choice our language our choice our language our choice पहिला न नरनो हामबाय मिडिया रंग न जों तिनि फजागा तिनि ओकलगा तिनि स्टुडेन्ट्स ए तिनि रंसुरंनाय गोबां मा फाइजाक तामनि बागै फाइजाक गागाय जों बरकना नासिगै नागे जों साइमानो जारा तिनि कक बरक सानाय तिनि तिप्रा हास्तेने तिनि बुकुं बारांगै तंनाय र बरकना नासिगै नागे जों साइमानो बेलायखनो मगलनि मुक्ति खलायो फियाबा जों बरकनि बिसिङाव जों हाबैनाय माया बरक अमसिके कष्ट ngै दङ तामनि कष्ट गागाय तिनि हानि कक तिनि कक बरक बाय तिनि सिटाइनो जों मा सियांगै दङ जों अरब बेलायखनो जंजाल केजाजाक तिनि तिब्रासा रोंसुरंनाय रक बेलायखनो जंजाल ओंगैबो दङ जों आइगिनि सिमिनो जों अमा हाय जंजाल नुगैबो दङ फियाबा जों तंगै मानिया तिनि बुखायक माने फियाबा बरनि कष्ट बरनि मकलनि मुक्ति बरनि जे सुइटाय बर सिमाया गुमान स्किबाय अबनि बागै जों तंगै माया ngैनो जों तिनि अरब मा फाइगा जों तिनि अमायके हिमबो तंग मा खायगा तिनि मानथायनो जों मा सानका तामनि गायके तिनि मानथाय तिनि कबर गुमान स्किप करिंके तिनि अ फ्यूचर तिनि बुकुं बारा हिनजाकनाय तिनि कक बरक कक सानाय रक बेलायखनो बरकनि फ्यूचर बेलायखनो मुनाकनाय जों अबनो नाहारिनो तिनि अकरा हिनजाकनाय ति जों अर TISF नि जों जतो अर्गेनाइजेशन नि ते अर मेंबर्स तिनि जॉइंट कन्वेनर जों जतो कक चालाय मा बिसिंते ते तिनि लगियो तिनि सापुतार तिनि अकरा रक बतंगो अबनो जों बरक सामानि बिसिंतिनो सालायमानि बिसिंतिनो अ जंजालनो बरक तिनि कक न नारगै जों माय बाक्सा लगिरि फायका ते तिनि যারা দুঃখিত অঙ্গি তংনাই তিনি রংসুরংনাই রক বরকনি কবরক গুমান স্কিবে मा सियांगै বরক খাদুক মানে তিনি বরক বংনি মানথাই তে তিনি সানতাইनो बरक बाय बाक्सा मा सानलायका ते हाखलायो तिनि मानथाय दाक्तिनो माननाय ते तिनि मानथाय माया साक जों चबा कतर खलायनो तंनाय तिनि अ चबानो जों मुथागलाक हमसुनो जों हिमबत खलायजागा जों सनखलानि सिमे जों बायजाल प्लेग्राउन्ड जरा जों हिमबत खलायका हमसुनो हाखलायो तिनि रोमान स्किप जों दाक्तिनो माननाय फियाबा तिनि रोमान स्किप जों जा मानिया साक ते तिनि लगियो अमाहाके दुखित अमाके तिनि तिब्रासा सिखला सिखली रक ते रुंसुरुं तंनाय रक बरनि दुखनो जों ते अमाहाके जों खानावैबो जों सयजगे तंगै मालिया जों नागाके ते बचबा कदर खलायनाय हमसुनो आनि सिनि मुंके TISF खय डिभिजननि जॉइंट कन्वेनर दानियल देबरमा।